sih? Ada apa? 바타바리याव मोसानो थांदो 바타바리 바타블라बायना थाबो नाङा दै 바타블लाबायना थाबो नाङा मामा खानायखौ गानहोआखै खालामदि नोङो आं साखि जाहरा होनबा नोङो हो माबोरैमोन गुलाय गुजाय गामनानै नोंसो खालामग्रोदोंमोन ओमफ्राय आंजों फानस्रानांगौसो होदो फिसाद्राय जादों नामा खानाय खाथुमनाया फिसा जायाखै बारा गिदिरबा लेथ्रासो नुयो गुलाय गुजाय जाथारो Kayda masih mana? Masih mana? Masih celah mana? 시간그 그저 지분을 하이나니 아마니그 위디히니그 지신데 내키니니그 리든나네 내존니그 세지분이 내존니그 내가 대기니에 리본타나 바키나네 이바라브레리 피나네 내가 랑랑상에 가그예 이디카네 지분이야 니 오토와 फैबाय सुना होदे बखनानै नोंनासो युटुबाव नुजालाय स्राङाव लाफैब्रा एसे खालाय स्रां नङा जोंहासो मोसानो थांदो माबोला थुनो मोनगोन सना दे आं अट' जनसै अट' फैबाय सफैगोन लायो दे भिडिअ'आसो मोजांसिन आङो फटा बायनो होननानै थाइबा फैसा लाबोदोंमोनलै दखान माखानो बन्द' निरमायानो गैयामोन जों निरमा गैयाबा मोनबो आरो बाथाबारियाव मोसानो थांनायनि बाथ्रा
फांसन गाथाराखैमोनहाय देग्लाय दिनैसो फार्स्ट टाइम आं मैया गादो नों स्टेजाव गाखोआखैना साइडआवसो गादो साइडआव गाबाय आरो मोसानाया जाबाय गारि भारा हरनायबा हामगौमोन आरो सोरबा एसे गेदेर गोलावा हरगोन सोर माबा बाथाबारियाव मोसानो थांदो बाथाबारि बाथाबलाबायना थाबो नाङा दै बाथाबलाबायना थाबो नाङा बाथाबलाबायना थाबो नाङा दे माला अनजालिया बाथाबला थाबोबाय लायनो जोंना अट'आ अट' जों बेसेबा बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो इ गंसेल' अट'खौ लांबाय थायोना थाब फैया इसोरलाय दायो सेलफि टाइम हर 50 थाखायाबो ए होबाय बिलायो आङो सेलफि बाथाबारियाव आबाय गाखोदो टिटिट आदि Basil lu deh. Baru Rina karena dulu hiu mana. Rohai kok selasi. Lasi kenapa ragu ini kisahnya Fai karena kisah enggak loh. Ang dipunduh kami ini pas nuzagra bayang karbu bay. Finally जों बाथाबारि मोनफैबाय। बाथाबारि मोनफैबाय।
माब्ला जागोन बा मोसानाय बादायलायनायानो देलायनायफोरासो माबा लांबोजोब्बाय मोसायांदो खोमा जोंहा जायफोर बिथांमोना दावगालु स्पर्टस क्लाबाव खामानि मावनानै गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावलांदोंमोन बिथांमोननि थाखाय दसे दाहा बावनाय बे हाबाफारियाजासे बेखौनो आं गसाइनायाव आर'ज खालामो दा बैसागु होनना बुङोब्ला बैसागुखौ जों माब्लानिफ्राय फालिबोदोंमोन बेखौलाय सोर फालिबोखो बेखौ बुंस'नो हानाया जोबोद गोब्राब पारफेक्ट पार्सन दानायाव गावखौनो सोरजिनायाव गावखौनो दाफुंनायाव निस्सय बियो जोबोद खामानि होगोन बा इयुनाव बेफोर हुदाफोरा मोजां जागोन होननानै सानजाथाव दा बे थांबाय सेथि बैसागखालिनि बाथ्रा जोङो गावजों गाव न'खरनि बा गामियाव बेबायदि खुलुमनाय हुदाफ्रा सिबिनाय हुदाफ्रा मेंलायलांबाय आं नङाबा दासो फैगौमोनहाय बाला सान्थि देलायनानै गोदोथ' मोनफैयानोमोन नालाय एबार माने सना गोदान खफ' गोदान थादोंमोनहाय थादोंमोनहाय फट'आ बयनिफ्राय आं ओरैसो थादोंमोन बोरैबा बोरै मिलायदोंमोन आं थादोंमोन प्रेक्टिस जाहाथे प्राइज मोननो हायो मोनाबा गैला साइडआव बाल' लांसै ना मा होनो नोंथां साइडआव मोनाबा मा खालामबावनो ओरै थानांसिगोन ना साइडआव दा मा खालामबावनो साइडआव दा ओरै ओरैब्रा मोसानायाथ' ओरैखा ओरै जानानै मोसानायाथ' ओरै जानानै मिथाइ जानानै लाहार फाहार सोलिदों नामा दायो आंनाव थाइबाल' दंहाय आब'लै फेम्बाखौ खेनसे सुहैनिबो आंखौ केमेरा ला आं बाबानिफ्राय थाइबाल' खावना लाबोदों गोलैदों माखौ जागोन मा बुस्थु जागोन Gimana dam? Nungsurni gue semua kok saya. Anjanaw, sethi थाखा उनथिनाय फरायसाफोरखौ मान बावनायनि हाबाफारि दंमोन बेखौ सिगाङाव कर'नायाव पास जानाय खोनो सिगाङाव दंमोन नाथाय जों दासो बेखौ मावफुंना थांगासिनो दङ दे दामसिजोबदो मोसानोसै गोरखोला जोब्बाय ओइ फै बिथांमोन नो खोमसि दङ दामा थाइ बायना होनाय बेलाय सेपटाटा बेफोरबायदि केसेटफोराव नंगौ बाहागो लानांगौ अब्लाना जोङो माखासे लागिरिफोरा बेखौ कम्पिटिसन पार्टिसिपेट खालामनो गावखौनो दिन्थिफुंनो हानाय गावखौनो इस्टाब्लिश खालामनो हानाय बे फारसेथिं मोजां नंगौ फारसेथिं बिखायाथ' मोनजोब्बाय बिखाया गुरलुब
सेकेन्डआवनो ओरैनोबा आंनि उनाव ओमफ्राय खावलायगिरि गंगा ओमफ्राय रिमानि लाइन ओमफ्राय रिमा आयौ खारलायदो Dua, Eko. Kami aste-aste jamuga.